Fifna 7 foot. Guysman, dukhnaंथाव खौरां गामिनिनो सासे आबौआ मैया रुंसारि जाबाय। दिनै गारनो नागिरदों, दा बेयावनो आङो थांनो रेडि जादों बा थांगासिनो दं। दा गारनायफ्रा बोरै बोरै मा मा नियमफोर खालामो बेखौ आं एसे दिन्थिनो नाजादों, नोंथांमोना नायलांबाय थागोन। Diनै ibadah jamaah kasih berjibak malah dengan kondisi kita sampai ada kalau naik sang langde ada hari ke diनै dengan wajah diनै gemerlangbai diनै dengan berjalan semua tahu pulau-pulau yang langbai दा गोथै सोलेरखौ गोथैबारि फारसे लांगासिनो दङ, खोला फारसे नै सिगां सिगां बानदों आरो गुबुन फारसेथिं ओरै रायजो राजा बिथांमोनहा दङ। जाथ'वाखै गोलावा 6 फुट ना 7 फुट जावोमोनलै, गोलावा 6 फुट ना 7 फुट। ए अ साफ्राजोंसो ना? साफ्राया बेसेबां होनदों? मोनबा। हिनजावना 7था? साफ्राजोंसो खोथा आरो ने? फाख्रि बिलाइ बिफाङाव नै संख्रिया नै संख्रिखौ होग्रो दे। बेखौ आरो आलदालै खिना प्लास्टिकआवसो दे बानायदो दे हरदो दे जाबाय
माराथ' गोलाव माथो माराथ' गोलाव जावनो हानाय नङा आयं खदाला माराथ' गोलाव ना बे साइज बानाय हर एसे एफा गासोनांगौ एसे जावगुंदो बे गोरोन्दा जानाया बिदि गासोनांगौ गासोग्राया बोर मोनो नोंलै बागि मोखांथिं गानांला नामा गानांगौ आखायाव लागायलांगौमोनलै नोंथां डेन्जारसो बुस्थुआ जावदोलाय होदोलाय मानसिजों आदार जाखो बे दाउआ बा बिन्दास बिराद गोसो होनानै जादों रानना दंमोनदां सिबाया थाब थाब जाना रानना दंमोनदां देरसिन नोंबा नों जोंबा जों जानोसै दे आबौ दे गावबागाव जायगा जासिगोन दिनैनिफ्राय नोंनि जोंहा जोंनि नोंस्रा नोंसिनि रायजोआव थाहैदो आबौ मोजाङैनो मोजां रायजो जाहैदो दिनैनिफ्राय नोंबा नों जोंबा जों जासिगोन देलै आबौ थांनोसै नोंबा नों जोंबा जों जानोसैलै आबौ थाथ'लायदो मबाइलखौ सुनांगौ नामा सुवाबा सु मबाइला ब्र मबाइला सोरसिनि बेबो सुनांगौ मबाइला सुनांगौ थांखुआबो थांखुआबो सुनांगौ ना मबाइला सोमब्र' दुगैखांलायबाय मबाइलखौ खोमाराखै बिसोरो सावनासो जानाङा होनदा ना जाग्रासो सावो अरफ्रामनासो हरनांगौ आंबो हरनोसै सावबाय आरो सान्थि दे नोंस्रा दावदै फुख्लायदो बानग्राफ्रा दे गाइसमोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नैबे फोथारबारिनि गेजेरजों फोजोबनोसै नामा